हाय जों लोगोफोर जाहैबाय लोंबाय जाबाय जों थांसिन हाथाय आंना सना दाजासिगोन र' आब' दाजा जाबाय। नों आंनि हाथायखौ आस्थाम गानो नामा? आब' गन्थंखौ सुनायनो दे। नों आंनि हाथायखौ आस्थाम गानो नामा? आब'आ लाजियो। आब' नों आंनि हाथायखौ आस्थाम गानो नामा? लाजानोसै। नायल' जाल' जोंहा देरग'नाय सासेल' बिब' हाथाय बादि। मैदेर हाथाय बादि। बेनिखायनो आं दा जासियो आंनि हाथायखौ आस्थाम गाननो बिब'नो। आंनावनो दंखायो फिसाइनाव बिदिया। नैबे नाफा फुलाबो आंनि आब'ना आंनि हाथायसो। सैमा हाथायनिमोन बे, सैमा हाथायनि, बेनि सैमा हाथायनिमोन। ओमफ्राय दा आंनि खदाल हाथायखौ जासिदों आब'नो। दा नांथ'वा जाहैदों, दा जेठ मास नालाय नांथ'वानो। आंना फिसाइनावनो मा जोबनो। गासिबो मोननानै जोबनाय। गय बागानालाय दंसाबोमोन, थोजासे नङा। मा नामा नोंलाय? नै जोंना मा लाबोलायखो? बिमा पार्बथिया जाला नै। ओइ मोदै मोदै गोनां दाजाखा जोंजों आयु। आयु। आंखौसो। सोर जाखो बेलाय? मा अनदुला। सोर जाखो? सोर गान्दुला राजा बेलाय? आंखौसो रायलायबाय। गारिया। गारियाव नायलाय। हनै गारि। थांसै। आयौ, बिरबायना मोसाहारि दंबावोसो नै। बे बिरबायना मोसाहारि आंनि आइनि बिब' बिरबायना नै। आयौ, नै जोंना सिखिरि, बे आंनि बिमा सिखिरि। आयै, आंनि फिसाला बियो। बे सिखिरि। आलासि जाफैदों जरदानपुराव। नोंसोर लोगोआव? औ। ए दे। नै आंना फिसालाया, नै फिसाला देरथानाया, आंना फिसालाया नै बेला आंना फिसाला मास्टार मास्टार आरो आंना फिसाजोआ बोरो? आंना फिसाया नै, आंना फिसा हिनजाव बेयो। नै। ओरैबो फिसा हिनजाव, ओरैबो फिसाला, नै आंना फिसाजोआ नै बिजामादै नै आंना। क्लास 9आव फरायहोनो जोंना बाजैया। फिसा हिनजाव आंनिया। क्लास 9आव फरायहो जोंना बाजैया। ओइ, मा जाखो? नै जोंना बिदावा, बे बिदाव आंनि बिदा। नोंखौलाय मानो थाखानांगौ जाखो नोंलाय जों? आयै। होनबाय आं जोंहा नै। नैबे नै आंनि फिसा। बे आंनि बिबाजै। बे आंनि फिसा। बिबाजै पुर्निमा अखाफोर गावदां। आंनि फिसा मालाथार नै जोंना मास्टारा, मास्टारा जोंना एकदम गैया लांदां बिखायानो एकदम मोसानाय आयै। हालांबाय गारि। जाबाय, गारि फैगौ गारि।